खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं फोथाय खेबस' खन्थाइखौ आवरायगोन रानि दैमारि आरो खन्थाइखौ लिरदों रानि दैमारि। फै दानिया जों खन्थाइखौ खोनासंलांदोनि। आं दाना गाबनो गारबाय मानोना आंनि मेगनाव मोदै गैलिया। सानसे बे मेगनानो सोङोमोन आंनाव नों मानो सानफ्रामबो आंखौ गिसि खालामबाय थायो होनना। दानिया बे मेगनाबो जेबो सोंलिया आंनाव मानोना आं गाबनो रोंलिया। दा गाबगोन नोंसो सानसे जेब्ला आंखौ रंजानाय नुगोन गुबुन सोरबा सासेजों अब्लासो बुजिगोन नों फोथाय खेबस' खालामनायनि साजाखौ। समायखिराखौथ' नों हाजारथा लादोंमोन नङासै? दे खिन्थादो बैफोरनि गेजेराव माबे मोनसेखौ मावफुंखो नों फोथाय खेबस' खालामनायनि अनगा मा बान्था होखो नों? नेयोमोन आं सानसे समाव खन्थाम मोनफ्रोमबो नोंनिनो कल आरो मेसेजेसखौ जेब्लाबो नोंनि अननायखौनो लानानै बोदोर जायोमोन। दा ओरैबायदि गोफोद जब्बा थिर गावनानै होबाय नों आंनि गोरबो गोसोआव जायनि थाखाय नांला आंनो नोंनि अननाय नोंनि सम आरो नांला आंनो नोंखौनो। साजायनानै लादो नों नोंनि मुखाखौ थगासिला महरै। दाथ' नोंजों रायज्लायनायाथ' गोजाननि बाथ्रा नायला आं नोंनि महरखौनो। फांनानै दोनबाय आं नोंनि थाखाय आंनि गोसो मन्दिरनि दरजाखौ अराय समनि थाखाय मानोना बियो आंनि गोसो मन्दिरसो नों गेलेग्रा फोथार नङा। मानियोमोन आं औ मानियोमोन आं गोसोखौ होलायदोंमोन सानैबो नाथाय नों जा खालामबाय बेखौथ' नोंनि गोसोनि उखैनायसो बुङो आरो आं जा खालामदोंमोन बेखौ थार गोसोजों अननाय बावनाय। लोगोआव थानानैबो फोथाय खेबस' खालामबाय नों जेब्ला बेनिख्रुइ देरसिन सुथुर आरो मा थाबावनो। जोबनायाव नोंनिसिम मोनसेल' साबायखर नोंनो फोरोंबाय सैथो मोजां मोनलायनायनिफ्राय गोजानाव थानो। मानोना सुबुंफोरखौ दान्दिसे समनि थाखायल' रंजानो आरो गोसो गोजोननाय होग्रानो लोगो मोनो जेरै नों।